बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय हजुआनि मल सरन देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय MK TVS शोरूमाव गोदानै गंनै स्कुटि बेखेवनानै होदों। बेनिनो एन्टर XP ब्लेक एडिशन स्कुटिखौ बेखेवनानै होयो बर'नि मुंदांखा फावगिरि फैलाजे बरगयारी बिथाङा आरो जुपिटार 110 SXC खौ साफागुरि हालामनि समाज सिबियारि एबा कक्लाबारि साफागुरि सिनियर सेकेन्डारि स्कुलनि खेरानि सरन बर' बिथाङा। बाक्सा जिल्लानि TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफ्रा बे MK TVS शोरूमाव फैनानै लांफैनो हागोन आरो रायजोफ्रा गारिखौ खम डाउन पेमेन्ट होनानै लांनो हागोन। नोंथांमोना आबुङै मिथिनो थाखाय 9954083917 नैबे जानबुं नाम्बाराव फोनांजाबनानै खौरां लाहरनो हागोन। TVS आ गोदानै मोनसे गारि लन्च खालामदों। एन्ट्रक XP बेखौ दिनै MK TVS सिमलायाव जे लन्च खालामनाय हाबाफारि आंनो बिबान होनायलाय बेवहाय फैदों। फैनानै माने खोब मोजां मोनदों। गारियाव एसे गाखोनायबाय। दा जियानो जा गारिनि सोमोन्दैथ' बांद्राय मिन्थिला जाहैबाय। दा जोंनि सिमलायाव थानाय नैबे MK TVS बेवहाय जुदि जोंनि ओनसोलनि सोरनोबा नैबे एन्ट्रक XP बे TVS खौ नांगौब्ला फैनो हागोन। मानोना बेवहाय थानाय जि श'रुम बे श'रुमाव थानाय माखासे बिनि कर्मचारि बिथांमोनजों आङो सावरायलायनानै मिथिबाय जे बिथांमोननि बिहेभियाराबो खोब मोजां आरो आंनि मिथिनायाव जोंनि बे ओनसोलनि जेसेबांखिनि बे TVS नि गारिनि गोनांथि जायो बे MK TVS आवनो फैनानै लांफैयो होननानै मिथिदों। दा बेखायनो आङो जाय बिथांमोननो गोनांथि जानाय बिथांमोननो मिथिहोनो लुबैगोन जे नैबे MK TVS आव गोदानै दिहुनजानाय TVS नि जि एन्ट्र XP बे गारिखौ नोंथांमोना नैबे MK TVS आव मोननो हागोन। नोंथाङा बेनि क्वालिटिनि सोमोन्दै मिथियो? क्वालिटिनि सोमोन्दै आंनो बोसोरसेसो सलायनायनि हरथ'योबा खोन्थाना होनो हागोन। दा जायखिजाया गोदान जाहैबाय सलायनो मोनाखै अदेबानि आं सिगाङावहाय TVS नि बाइक सलायखांबाय। गोलाव माने 4 इयार्ससो सलायदों आं बे TVS नि माबामोनथाय आं बेखौ बावबाय। जायखिजाया TVS नि बाइक मोनसे दंमोन आंहा। बे समाव बे बाइकनि जिथु सार्भिस खोब मोजां। बे हार्ड मा होनना बुङो बेखौ इउज खालामजायो बे TVS नि गारिया। दा आसा खालामदों आङो दहाय बुंनाय बायदिनो जे सोरनोबा जुदि गोदान गोनांथि जादोंबा जितु एन्ट्रक XP बे गारिखौ नोंथांमोनखौ नैबे MK TVS आव लाफैनो थाखाय आंनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। बड'लेण्ड बुब्लि जे निउस चेनेल बेखौ अनसायग्रा आरो नायग्रा गासिबो रायजो राजा नोंथांमोनसिम गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनै जों नैबे सिमला हजुआनि MK TVS श'रुमाव दिनै गोदानै गंनै जा 2 व्हिलार भेहिकेल जों लन्च खालामबाय। गंसेया जाहैबाय एन्ट्रक XP ब्लेक कालार आरो गंसेया जाहैबाय जुपिटार 110 SXC। बेफोरनि सोमोन्दै जोंहा एन्ट्रक XP नि जे फिचार्स बेयाव जोङो ब्लुटुथ कानेक्सननि जों केपासिटिखौ मोननो हागोन आरो प्लास डिजिटेल मिटारा डिजिटेल CC 125। बेनि जा एक्स-श'रुम प्राइस दा सोलिबाय थानाया जोंहा XP निया एक्स-श'रुम प्राइस हिसाबै 1,01,700 सामथिं आरो नैबे जुपिटार 110 SXC बेनि एक्स-श'रुम प्राइसआ 94,200। माइलेजखौ जोङो XP आव 45 प्लास मोनगोन आरो नैबे जुपिटाराव 50 प्लास मोनगोन। दासान्दि डाउन पेमेन्टखौ माबायदि होदों? दा जोङो डाउन पेमेन्टआ XP खौ जुदि लायोबाथाय अलमस्ट 25,000 नि गेजेराव जों डाउन पेमेन्ट ओंखारलांगोन आरो। ओमफ्राय नैबे जुपिटारा जों 15,000 निफ्राय होनो हागोन। सिगांफोरनि बायदि माबाफोर फुजा स्पेसियेल अफारफोर? फुजानि अफार जोंहा
फैगोन होगोन जोङो एक्सेसरिस फ्रि होगोन प्लास खायसे सारप्राइज गिफ्ट जों होगोन आरो गारि सालायगिरिफोरनिसिम माबाफोर मेसेज दं नामा मोजां मेसेज औ दा नैबे जोंनि जे गोदानै लन्च जानाय बेफोरनि फिचार्स आरो खायसे केपासिटिफोरखौ नायनानै आं सानदोङो जोंनि जा गारि सालायगिरि बिथांमोना निस्सय मोजां मोनगोन आरो जों जे नुबाय जोंबो खोब मोजां नुदों जों पार्सनेलिबो खोब मोजां नांदों लुक्स हिसाबै नायनो थाङोब्ला फारसेथिं माइलेज हिसाबै नायनो थाङोबा फारसेथिं फिचार्स हिसाबै नायनो थाङोबा जों खोब माने मोजांखौ नुहुरदों आरो गासैबो रायजो राजा बिथांमोनाबो जायफोरा लागोन बिथांमोनाबो मिन्थिगोन आरो खोब मोजां मोनगोनखौ आं आसा थिहरनाय थाबाय फोनांजाब राहानि सोमोन्दै औ फोनांजाब राहानि जा नाम्बारखौ आं दान्दिसे उनाव होनो हागोन आरो आंखौ जुदि डाइरेक्टयै पार्सनेलि जुदि कन्टेक्ट खालामोबा आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हागोन औ कन्टेक्ट नाम्बारा आंनिया 9957750811 आरो नैबे शरुमनि जा कन्टेक्ट नाम्बार आं बेखौबो होननानै सानदों नैबे डिलारनि थोंजोङै जुदि फोनांजाब खालामोब्लाथाय 9954083917 लकेसना जोंनिया नैबे जिहेथु सिमला मेडिकेल बेनि साखाथियावनो दङ जोंनि MKTVS आरो खाथियावनो जोंहा SBI बो दङ SBI बेंकआ स्टेट बेंक अफ इन्डिया साखाथियावनो दं